थ' नै जोंहा बिहामजोनि न'आव फैदों नै खोमसि फैलायलायबाय नै बाहाय दुब्लि बारियाव न' लुनानै थाफैदों आयो मैथा बांगाल ना मा बिलाय बिराद गोजौ मैथा बांगाला माबाजोब्बाय नै जौखोजोब्बाय बै मैथा गोजाहाय दुब्लि बारियाव जन्थ्र फन्थ्रफ्रानो गासिबो हाबाब नै बिबार बारि जाजोबथारबाय माथो जि मोजां दुब्लि बारियावनो जि मोजां न' लुबाय दै थेंखिया बेसेबां गोजौआव नै हाबनोसै न' गोदान फैनानै दुब्लि बारियाव लुनानै थाफैबाय आंहा फैफेराखै दिनैसो प्रथम फैदों नै आंना बिहामजोआ बेनो औ आंनि बिहामजोनावबो माबा दङ फेसबुक प्रफाइलबो दङ ओमफ्राय इउटुबबो दङ एसबि ब्लग आंनि बिहामजोनिया औ सिबि औ एससो होनफ्रांदों सिबि ब्लग सोरबा जुदि सिनाखि जानानै आंनि बिहामजोजों सिनाखि जानानै जुदि साबस्क्राइब खालामोबा खालामनो हागोन सनाफोर नै आंना बिहामजोनि ओंखाम संग्रा बावहायनो गेंगेने गेंगेने खलथब होनलायलायनाय मोसायो बिहामजोआ मालाबा खोरस्लिजों मालाबा थोरसि लथा लानानै हाबाब जि मोसाखायो मालाय औ ओंखाम संग्रायाव नङाबानो मोसानो सोलाबानो नै ओंखाम संग्रायाव मोसायो ओमफ्राय नै आंनि आगै सासे आनै आंनि माबा फंबायनि हिनजाव आंनि आनै मोनसे हरदों आंनो नै रुम सिङा कारेन्ट गैया नालाय नै माबासो नालाय न'आ गोदानसो नालाय बारा बुस्थुफोरखौ माबाखै आंनि फिसौफ्रा आयै आंनि फिसौफ्रा नै सनाफ्रा हाय होनदो नै आंनि फिसौफ्रा नै लोखिफ्रा सनाना लोखिया नै आंनि फिसौआ 11आव फरायो नैबे सासेया बिराद मोजां पास जाखादों नै बेहा थाखोमाबाय आंनि आनैया बै आंनि फिसौ हाबाब आं बिराद बुरि जाबाय आंना फिसौआनो हाजासे दङ गोसो बायदि हाजासे दं जाबाय सनाफोर आं दा हानायमानि आरो देखायबावगोन दे नै सनाफोर बेलाय नै आंनि बिहामजो सनाया आंनि बिहामजो सना जोंनि आदा गिदिरनि बिहामजो सना नाखा नै बिहामजो बिखुनजो मोखाङानो एखे नाथाय आंना दरखं मोखांनि बारान्दा गैया आंहाबो हाख'नांसिगोन एखे जानायनि एखे जानायनि हास'बावनोसै नै बिहामजोआबो नै सनाफोर आङो बिहामजोनाव फैनानै नैबे दाउ बयलारखौ एवनो नागिरदों एवनानै जालांनोसै नै पियास हाखाबाय नै बहाय फासफुरन देनाय दंखायो नै मस्ला मस्लि हालदै मा दं बाहाय दंखायो सामब्राम गुफुरजों बानलुजोंखौ बिहामजोआ देनानै होनोसैनो नै बिहामजोआ साहा लुग्रोगासिनो दं फुजायाव थांनानै फैनानै गगा मोननानै फैनानै हाखु दाखु जादों दे होमबा नायलांबाय थादो नै सनाफोर आङो दाउआव मेवाइ गोखै एसे होबाय এইটো মই কুকুৰা মাংস বনাইছোঁ এতিয়া সেই মানে খৰিকা অলপ দি দিলোঁ এই বাঁহৰ গাজ অলপ দি দিলোঁ টেঙাটো বাঁহৰ গাজ টেঙাটো অলপ দিলোঁ এতিয়া হ'ব আৰু লাষ্টত আৰু অলপ ৰাখিম ইয়াত চব মছলা মছলি কিবা দিয়া হ'ল বেছি মছলা নাখায় বোলে বোৱাৰীটো সেইটো কাৰণে মছলা বেছি নিদিলোঁ খাই যাব দেই नै दाउदैबो रुनानै होबावबाय नै दाउदैबो रुबावबाय नै सनाफोर आं दिनै नै थिथा केरेला भाजि जानो नागिरदों खाजि जानो नागिरदों थाइबें खाजि ओमफ्राय नै
दाउदै ओमफ्राय नै थिथा केरला भाजिदोंमोन ओमफ्राय नैहाय अनला ओंख्रिया नै अनला ओंख्रिया हायनानै लानोसै आं दा ओमफ्राय बेदर दङ मेवाइ गोखैजों एवदों नै आं बे थाइबेंखौ हानानै लाग्रोनोसै ओमफ्राय बेखौ आलदा ओमफ्राय नै थिथा केरलाखौबो भाजि हानानै लानोसै आं अखाबा हाथाय सायोहाय आंना हाथायानो हाथाय साग्रा माने बुरिनायखाय हाथायानो सासोगारो बर'फ्रा उदासि फिथाइ होनो ना मायो बे थिथा केरलाखौ ओमफ्राय नै बानलु थबसा फिसा बे गाइखेर मोनामग्राया नै दुन्दिया बेयो दुन्दिया नै आं दुन्दिया खेबस'दों आं दस्रा सामब्राम गुफुरबो लायाखिसै सामब्राम गुफुर नांबाय थाला बानलुआ थाइसेयानो जागोन दां थिथा केरला गोथाङै जानो मोनैया गोबावथारसैलाय आङो जि गोथाव जानोसै आं थिथा केरलाखौ Dani, no, ओंखामाव एसे होनोसै आंना फिसौआ थाइबें खाजि जायो दाउदैयाबो आङो बेदरा हायनानै लानथोआखै नै मेवाइजों बेदरजों नै बिहामजोनाव एवनानै लानानै फैबाय आं बिहामजोनाव एवनानै लानानै फैबाय बिहामजोनाव बेरायहैदोंमोन बिहामजोनाव बेदरा लाबोबाय ओंखाम जाबोआखिसै बेदरखौ एवनानै लानानै फैबाय बिदिब्ला आं जानोसै दे सनाफोर नोंसोरो अननानै आंनि जानायखौ शेयार खालामनो हायोबा खालामदो खालामनो हायाबा नायलांबाय थादो सनाफोर दे लोगोफोर आं सुरु खालामनोसै होथारनोसै आं नै अनलाया खुरै खन्थ्रायाव खाथियावनो लाबोना होफैखाबाय आंनो होथारबाय नै जानोसै सनाफोर अनलायाबो एसे गोबाव जाबाय मोनजायैया जि गोथाव मोनखादोंहाय थिथा केरलाखौसो जानोसैलाय आं जानो आबै थिथा केरला नङा एवनायसो बे नाङा आं हरदो होमबा बिराद गोखाथार बेदराबो बेदर
시작일래야. 그 정립이 할머니랑 말해. 에우나니 어린 타임파스래. 그 정립이 끝오신. 그 걔는 야. 시작일라. Bạn vào đâu bạn? À. Lang khi bác thấy thì ra mưa ra mình thấy răng cắt ra cháu có mèo ai cứ khi dừng nhiều đường dây phật ra phải thằng ra với mưa đêm này mình ra đâu dám mới năm dặn hà
여기는 없어. 근데 좀만 넣어. Qua Phật mình không có ra cho bé bé ta cái này sẽ là vậy bây giờ là phải vậy chứ này bye bye khăn ra này à khách khá là dừng bye bye là vậy bye bye